जों तंगो तावाना नि Hasan mulu. जों तवाना सालाय खाबला बोरै साफाय खाबला हाजामा पुनाव साफाय खाबले बागान बनाय फायगा कमबो सालाय फायगा काहो थाइमान से साफायनाय ini जों मनोदन त्रिपुरा बनि काबो फाइसो फाइजा बनि राबार बागान लो गनाय दायखा दै बनि फेमिलि अ फाइबे जों मालाय फाइखा बनि आमा बनि नावगरक दै बनि बासै संबाय जों मालाय दायखा जों बरनि लगे तंगो आं पार्सोनाली आंबो फाइनान्शियल हेल्थ खायखा बरनो दै बोसोरनि तिति एडिशन जों बरनो हेल्थ खायनाय बरनि डकुमेन्ट दिनै जों तलां थानाय दैबो आं जत चिनिति प्रासा वारियर्स रनो गयो माहाय जरा हायो चिनि बुबाग्रानि नाहरमंगल वानसो मुंबाय जों बरनि नुखुं रनो जों सुबा लायनायनि बागै जों तियार दंगो जत सुबा लायनाय दैबो बनि जे जस्टिस माया सा बनि जे कम्पिटिशन माया सा दै जे बर दीपक चंद्र दास एसए सुपरिटेंडेंट ऑफ एग्रीकल्चर बनो जदि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन हाई के स्टेट अथॉरिटी जदि बनो एक्शन नाया ते सस्पेंशन खायंके सिनि वाईटीएफ वारियर्स रंग जतनो मूवमेंट खायनायनि बागै चबा खायनायनि बागै रेडी जों जतनो साइमाखा सिनि न्यूज नि बिसिते जों साख्लाय बरखा सिनि वाईटीएफ नि प्रेसिडेंट इनके जों जत माहाय जराव बुसिलायनि नांगो जे जों बागानो बो थांलायखा बागानो थाङै जों नायलायखा एकय प्लट गामानि जे सिनि मोखां सलिया जे वाजी रावनि हिंखेबानो बरनि कुनो राबा तांफाय जाया फेबा सिनि तिप्रासान हंखे तांफाय रखा बर जुदि एग्रीकल्चरनि लैंड होनै दाबि खाय तो हायखे ओ एरियानि जे वाजी तंनाय रनि प्लट बनबो राबा तांफायनि नाम दुई नाम्बार खा कुनो नोटिफिकेशन होया अमो इलीगली फायबै तांफाय रखाय जे गवर्नमेंट जुदि आसे गवर्नमेंट लैंड न खास लैंड गवर्नमेंट लैंड फरेस्ट लैंड न जुदि आसे माने प्रोटेक्शन खायनायनि इनिशिएटिव नाय दं खायके दिनै बांलादेश नि फायखायके खोना हेके न बरनो हेके जागा दखल खायमेनि जों नो फरेस्ट लैंड नंथों एग्रीकल्चर लैंड नंथों त्रिपुरानि खास लैंड नंथों आरो जागायाव गोबां मा तानि बरनो के एविक्शन खाया बरनो के तानि नरि रहनानि प्रोसेस ता नाया जों आरो साइमानो सिनि त्रिपुरासानो टारगेट खायबै दिनै मनोदन हाय गोबां मा त्रिपुराव जों अर फाइफ्रा जों माखा पटिसरी आमसायाव बहायनो बनि राबार बागान तांफायजामोन जों कमप्लेन माखा सारा त्रिपुराव अम हायके जोंनि त्रिपुरासारनो फरेस्ट लैंड एग्रीकल्चर लैंड गवर्नमेंट लैंड होनै अम हायके इलीगली बाबे विदाउट नोटिफिकेशन विदाउट शोकस नोटिस अम हाय रवैनो बरनि राबार जे तांफायमानि र दै प्रॉपर्टी नष्ट खायमानि रनो जों सह्य खाया जों बनि एगेन्स्ट जों जबा खायनाय दिनै जों दिनै अरनि मनोदन त्रिपुरा दै बनि आमा ते बनि नावबरनो जों अमनो मालाय सालायखा जे जों बरनि जरा हाया जराव जों दङो बसखाङाव बो दंनाय ते बरनि बाङै जों खाबाक्सा खलायो सुदु अर साउथ त्रिपुरा सिमिया साउथ राधा नगर सिमिया एन्टाय त्रिपुराव जदि जों नांखायके बनि बाङै जत त्रिपुरासानो जों सबाव नखानानि बागै जों यापरि सेजागनाय होनै जों कक सालायखा हेंगे अमनो जों बुसिथाय बारबानो सानानि खलायो जों जरा हायाव सिनि ताखुबनो जों बासालायनि ना